खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनायजों लोगोसे जोंनि डेली बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। जोंनि डेली बड' निउज चेनेला इन्टारनेशनेल, नेशनेल आरो लकेल बेफोरनि खौरांफोरखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थागोन। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायलांगोन। रासियाया भारतनि टप 5 फालांगिनि लोगोरि जानो हादों। भारतनि रांखान्थि बिफाननि दाथायखौ नायोब्ला रासियाया भारतनि टप 5 लिस्टआव गाखोदों। रासिया आरो भारतनि जथायखौ नायनानै भारतआव रासियानि बेसाद लाबोनाया 5 गुनानिबो बांसिन जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। साउथ एसियानि बयनिख्रुइबो गिदिरसिन केन्सार रिसार्च सेन्टारआ आसामनि कामरुप जिल्लानि आमिनगावआव जानो थांगासिनो दं। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम सरकारा बे गोजौ थाखोनि केन्सार केयार सेन्टारखौ बानायनो थाखाय हा थि खालामखाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय सुक्रुबार 10 मार्च खालाराव आसाम सरकारनि मेडिकेल एडुकेशन एन्ड रिसार्च बिफाना जानो गोनां केन्सार रिसार्च सेन्टारनि थाखाय मोनसे वार्कशप लादोंमोन। बे वार्कशपआव आईआईटी गुवाहाटी, एम्स, गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि गोबां बिगियानिक आरो खामानि मावग्रा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। 11 मार्च खालाराव चाइनायाव मोनसे गोमोथाव जाथाय सोराङाव फैदों। चाइनानि बेइजिं सहराव जानाय एम्फौनि अखा हानाया सुबुंफोरखौ बुहुमनाङै गोमोथाव होदों। बेइजिं सहरनि थागिबिफोरा एम्फौनि अखा हानायनि जुनै साथा हमनानै ओंखारनांगौनि गोनांथि जाना फैदों। बुहुमनि गुबुन गुबुन सुबुंफोरा बे अखा हानायखौ लानानै गाव गावनि साननायखौ लाना गुबुन गुबुन राय होनायखौ सुबुं बिजोंनि गेजेरजों गोसारनाय नुनो मोन्दों। आसामाव ब्रैथि एशियान क'क' बादायलायनायखौ जाफुंहोनो थिरांथा लादों। आसामनि तामुलपुर ओनसोलाव ब्रैथि एशियान क'क' बादायलायनायखौ जाफुंहोनो थिरांथा लादों। बेखौ गुवाहाटीनि हटेल सिटी पेलेसआव आसाम क'क' एस'सिएशनआ फोसावना होयो। मोनथिनो मोन्दों दि बेयाव मोन 14 हादरनिफ्राय गासै 400निबो बांसिन एथलीट्सफ्रा बे बादायलायनायाव बाहागो लागोन। बे हादरफ्रानो जाबाय इन्डिया, बांलादेश, भुटान, इन्ड'नेशिया, इरान, इराक, मालयेशिया, नेपाल, पाकिस्तान, सिंगापुर, साउथ करिया, UAE, आजारबेजान आरो श्रीलंका। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो लेफ्टिनेन्ट जेनेरेल राणा प्रताप कलिताखौ बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैगोन होननानैबो मिथिनाय जादों। आसामनि जरहाट पुलिसआ 4 सुबुंखौ सासे गोर्बोआव थानाय आइजो आरो बिनि नखरनि मानसिफोरखौ गादबनायनि दायाव रबिबार सानाव खानानै लांनाय जायो। हलिनि मोनाखालि 4 सुबुङा सासे गोर्बोआव थानाय आइजो आरो बिनि नखरनि मानसिफोरखौ गादबदों होननानै आइजोनि फिसाया पुलिसनाव केस रेजिस्टार खालामो। जाथायखौ नायबिजिरना लिसुबारि पुलिसआ 4 सुबुंखौ खानाय जायो। बेनिनो मादाव 3 हौवामोन आरो सासेखौ आइजो होनना मिथिनाय जादों। 3 हौवासाखौ अंशुमान दुत्ता, बाबु फुकन आरो सानी फुकन होननानै सिनायथि मोनबाय, नाथाय आइजोनि सिनायथिखौ दासिमबो मोननाय जायाखै। मिज'राम आइजलनि थानहिल ओनसोलाव 2 मानसिखौ सिलाइ आरो गुलिजों लोगोसे हमनो मोन्दों। खाजानाय सुबुंफोरनि मुंखौ सिलचरनि इन्दु बिकास आरो चांथेनि लालमांगाइजुआला होनना मिथिनो मोन्दों। मिज'राम पुलिसनि नायबिजिरनायाव गंसे AK राइफल लोगोसे मोनसे मेगजिनजों लोगोसे बोखांनो मोन्दों होननानैबो मिथिहोबावो। अरुणाचल प्रदेशआव रबिबाराव साननि 12.12 रिंगायाव बांग्रि मावनायनि खौरां। 3.7 मेगनिट्युडनि बांग्रिया अरुणाचल प्रदेशनि दिबां भेलियाव मावदों होनना मिथिनो मोनो। बांग्रिनि एपिसेन्टारखौ लेटिट्युड 28.56 नर्थ आरो लंटिट्युड 95.91 इस्ट आरो हा सानिफ्राय 5 किल'मिटार गोथौ होननानै मिथिनो मोनो। बांग्रि मावनायाव रावहाबो जेबो खहा जायाखै होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आसामनि कामरुप रुरेल जिल्लायाव एसियानि देरसिन केन्सार रिसार्च फेसिलिटिखौ गायसननायनि खौरां। मोनथिनो मोन्दों दि एसियानि देरसिन केन्सार रिसार्च फेसिलिटिखौ स्टेट गभर्नमेन्टआ आमिनगाव ओनसोलाव गायसननो थिरांथा लादों। प्रजेक्टनि थाखाय प्लटखौबो सायख'ना दोनखाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। भारतआव 113 दिननि उनाव 524 सुबुंनाव गोदानै कभिड इनफेक्शन मोननो हादों। बे 524 कभिड इनफेक्शनखौ लानानै भारतआव गासै 3618 एक्टिभ केसेस दं होननानैबो भारतनि सावस्रि बिफाननि डाटानिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थामहिनबा हादरनि रिकभारि रेटआ 98.80% जादों होननानै मिथिनो मोन्दों। नीट पोस्ट ग्रेजुएटनि फिथाइखौ थाबैनो फोसावगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला 2.9 लाखनिख्रुइबो बांसिन फरायसाफोरा नीट पोस्ट ग्रेजुएट 2023 नि एन्ट्रेन्स आनजादखौ होदोंमोन आरो बिनि रिजाल्टखौ थाबैनो मोननाय जागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। थांनाय रबिबार सानखालि इस्टार्न नागा नेशनेल गभर्नमेन्टनि सा 15 सोमावसारगिरिफोरा आफादगिरिजों लोगोसे अरुणाचल प्रदेशआव गावसोरखौ सरकारनो गथायो।
अरुणाचल प्रदेशनि सिङाव थानाय इटानगराव इस्टार्न नागा नेशनेल गभर्नमेन्टनि सा 15 सोमावसारग्राफोरा हाथियारजों लोगोसे गावसोरखौ गथायो। हाबाफारियाव अरुणाचल चीफ मिनिस्टार पेमा खांडू, डिपुटि सीएम चाउना मिन, मेजर जेनेरेल विकास लखेरा, एसएम इन्सपेक्टर जेनेरेल आसाम राइफल आरो इटानगरनि गोबां गोजौ थाखोनि पुलिस अफिसियेलफ्रा नुजाफैदोंमोन। ओडिशा रायजोनि गासै जिल्लायावनो माइक्र', स्मल एन्ड मिडियाम एन्टारप्राइजनि पार्क खुलिगोन होनना ओडिशानि रायजो सोरखारा फोरमायदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि ओडिशा सरकारा गं 30 जिल्लायाव एमएसएमई पार्कखौ गायसनगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मेघालयनि गाहाय मन्थ्रि कनराड सांमाया मार्चनि 10 खालाराव इउनियन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधाननाव गांसे आर'जलाइ दैथायहरदों। मिथिनो मोननाय जादों दि बे आर'ज बिलाइयाव सा-सानजा भारतनि फरायसाफोरनि थाखाय CUET आनजादखौ बे खेबनि थाखाय रेहाय होनो खावलायदों। थांनाय एसेम्बलि इलेक्शननि फिथायखौ गोबावनि उननि गेजेराव फोसावनायनि थाखाय फरायसाफोरनाव गोहोम खोख्लैदों होनना बे थांखिखौ लानाय जादों होनना बिथां कनराड सांमाया फोरमायदों। कार्बि आंलंनि सिङाव थानाय खटखटी ओनसोलाव बकाजान पुलिसआ गारि नायबाय थानाय समावनो गंसे गारिनिफ्राय 25 क्र'रसोनि हेर'इन ड्राग्सखौ सासे सुबुंजों लोगोसे हमनो मोनदों। मिथिनो मोनदों दि महिन्द्र बलेर'आव हेर'इन ड्राग्स गोनां 390 टा साबोन 5 केजिसो जानायखौ पुलिसआ हमनो हायो। मिथिनो मोनबावो ड्राग्सखौ आसामनि हजाइनि फिजुल आहमेद मुंनि सुबुङा नागालेन्डनि डिमापुरनिफ्राय लाबोनाय जादोंमोन। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ थांनाय मार्चनि 12 खालार खालि कर्नाटकनि एक्सप्रेसवेखौ बेखेवना होयो। बेंगालुरुनिफ्राय माइसुर थांनाय एक्सप्रेसवेखौ बिथां नरेन्द्र मदिआ 12 मार्च खालार खालि बेखेवनानै होदों। मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बुंनाय बायदिब्ला एक्सप्रेसवेआ कर्नाटकनि जौगाथायाव मदद खालामगोन होननानै फोरमायदों। ससियेल मिडियायाव बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियननि रां बिनाय लाइजामा गोसारगासिनो। मिथिनो मोनदों दि बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियनआ बिटिआरनि गंफ्रोमबो गामिनिफ्राय 3,000 रां आरो फरायसालिनिफ्राय 5,000 रां बिदों। बिटिआरआव गासै गं 3,000निबो बांसिन गामिफोर दं, जायखौ हिसाब खालामोब्ला 1 कौटिनिबो बांसिन रां जायो। बन्सुआ बे रांजों मा खालामनो सानदों बेनि मोनसे सोंथि सिखारनाय जादों। पाकिस्तानआ रासियानिफ्राय खम बेसेनावनो क्रुड अइल लाबोनो थांखि लादों। पाकिस्तानआ दिनै गुबुन हादरनो रां दाहार सुख'नो हायैयाव रासियानिफ्राय खम बेसेनजोंनो क्रुड अइलखौ लाबोनो सानदों। पाकिस्तानआ रांनि अलखद समाव रासियानिफ्राय गंसे थावनि बेरेलनि थाखाय $50 बाहायगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि गोबां फालांगिरिफ्रा चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे बुंनायाव बागदावखांदों। चिफ मिनिस्टारआ बुंदोंमोन दि पावारलुम्सजों दाजानाय मुवा बेसाद जेरै गामसा, मेख्ला सादोर बेफोरखौ आसामाव 1 मार्चनिफ्राय फाननो मोननाय नंला। आखाइजों दानाय मुवाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय चिफ मिनिस्टारआ बे थिरांथाखौ लादोंमोन, नाथाय फालांगिरिफोरा फाननो हायाबा खहा जागोनखौ सिन्था खालामनो गोनां जादों। सरकारा रांखान्थि आयदानि बिल पास खालामनायखौ नोजोर होनानै नैथि बोसोरारि आय जथुम्माखौ दिनै 13 खालारनिफ्राय जागायसिगोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि कंग्रेसनि दैदेनगिरिफोराबो बिजेपि दोलोनि हेंथा बुंनो थाखाय थागथियारि जादों। कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि के सुरेशआ एसियानि धोनिसिन सुबुं गौतम आडानिनि हिन्डेनबार्ग रिपर्टनि बारैबो सोंथि सोंगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मिज'रामनि चाम्पाइ जिल्लायाव ₹1.5 क्र'रसोनि इलिगेल फरेन अरिजिन सिगारेट हमनो हादों। आसाम राइफल्स आरो कास्टम डिपार्टमेन्ट चाम्पाइआ सासे सुबुंजों लोगोसे इलिगेल फरेन अरिजिन सिगारेट्सनि 70 केसेस हमनो हायो। मिथिनो मोनो दि इलिगेल फरेन अरिजिन सिगारेट्सनि दामा बाजाराव खमैबो ₹1.5 क्र'र जानो हागौ। राहुल गान्धीनि इउकेआव भारतनि गणतान्त्रिकनि बिरुदै बुंनायखौ फिन्नाय होफिनदों नरेन्द्र मदिआ। भारतनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदिआ इउकेआव राहुल गान्धीनि बिबुंथिखौ लानानै 12 मार्च खालाराव फिन्नाय होफिनदों। बिथां नरेन्द्र मदिआ फिन होदों दि बुहुमनि खुनु बोलोआनो भारतआव गोदोनिफ्राय सोलिबाय थानाय गणतान्त्रिक नेमखान्थिखौ रावबो सोलायहोनो हाया। मिरुआ एखे आथोननि हाबा जानायखौ हेंथा होनायखौ नुनो मोनदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि मिरुआ एखे आथोननि हाबानि हेंथायै सुप्रिम कर्टआव केस फाइल खालामदों। दानि सोलिबाय थानाय बर्डार गावस्कर ट्रफीआव विराट क'हलीआ ब्रैथि मेचआव अस्ट्रेलियानि बिरुदै 49.50 नि गरजों गासै 297 रान्स खालामनो हायो।
मिथिनो मोनोदि कलिया दा भारतनि गेलेगिरिफोरनि गेजेराव बांसिन गल लाबोनो हानाय जादों। आसामनि CIDआ साइबार फ्रडनिफ्राय सांग्राङै थानो थाखाय खावलायदों। मिथिहोनाय जायोदि सुबुंफोरा गावसिनि पार्सनेल पासवार्ड, पिन, OTP, CVV बेफोरखौ सिनाय मोनै मानसिनो इमेल आरो WhatsAppआव हरनाय SMSफोराव हरनो माना खालामदों। सप्तासे सिगां आसामाव सासे सुबुङा 80,000 रां साइबार फ्रडनि थाखाय खोमानानै लानो गोनां जानानै फैदों होनना मिथिनो मोननाय जादों। रबिबार सानखालि तामुलपुरनि दंफार ओनसोलाव दोलोनि थामथि 2 बोसोरारि जथुम्माखौ खुंनाय जादों। दरङाजुलि, गयबारि, नाग्रिजुलि, सुख्लाय सेरफां आरो गरेस्वर बे मोनबा ब्लकनि बिबानगिरिफोरजों आरो UPPLनि गोबां मावथिफ्रा दोलोनि बाथ्रा आरो इयुनाव खामानिखौ माबोरै मावलांगोन बेखौ सावरायदों। बिटिआरनि CEM प्रमद बर'आ गावनो बेयाव नुजाथि हैदों आरो बुंदों बिटिआर सरकारा नेमखान्थि बायदियै रायजोफोरनि जौगालु खामानिफोरखौ मावगासिनो दं। रायजोफोरनो सफैनाय सरकारि फान्डनि रांफोरखौ जाख्ल'नाय गैयालासे फारियै खामानि मावलांगासिनो दं बिटिआर सरकारा। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै फोरोंगिरिफोरनि जेंनाफ्रा थाबैनो सुस्रांजागोन आरो बिटिआरनि गेजेराव थानाय 60 फरायसालिमाफ्रा थाबैनो सोरखारि जागोन होनना। स्कुलाव फरायबाय थानाय सासे फरायसुलिखौ साथाम दुथाङा रेप खालामदों। गुरुग्रामनि सासे 8 थाखोआव फरायबाय थानाय फरायसुलिखौ साथाम दुथाङा लोगो नांनानै रेप खालामो। मिथिनो मोनोदि रेप खालामखांनायनि उनाव हिन्जावसाखौ जाथायनि बागै सोरनोबा खोन्थायोब्ला बुथारगोन होननानै हुमखि होनानै दोनदों। केस खालामग्रा दुथांफोरनि बिरुदै FIR रेजिस्टार खालामनाय जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां आम आदमी पार्टीनि चिफ आरो लोगोसे दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरविंद केजरीवाल आरो बिनि पान्जाब काउन्टारपार्ट भागवत मानआ गुवाहाटीआव 2 एप्रिल खालि नुजाथि फैगोन। थांनाय सनिबार मोनाखालि आसामनि काछार जिल्लायाव सासे सिनियर पुलिस कनस्टेबलआ गावखौनो फासि होना बुथारना लादों। बे सिनियर पुलिस कनस्टेबलखौ काछारनिनो बिप्लब चक्रवर्ती होननानै सिनायनो मोन्दों। बिथांनि सह'खौ पस्टमर्टम खालामनो थाखाय सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय। सुबुंनि गावखौ बुथारना लानायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। लोगोसे मिथिनो मोनबावदों दि बिथांनि थैनाया थारैनो सुसाइड ना मार्डार बे जाथायखौ पुलिसफ्रा नायबिजिरगासिनो दङ। चिरां डिस्ट्रिक्टनि बासुगाव ओनसोलाव सासे RSSनि सुबुंखौ गादबनायनि उनाव गोब्राब थासारि सोमजिदों। मिथिनो मोनोदि अजय बसपरा गावनि दलनि सुबुंफोरखौ लानानै मोननांगौ रांखौ लायनायाव इब्राहिम आली मुंनि सासे सुबुङा गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामहरो। जाथायनि उनाव दायनिगिरिनि सायाव पुलिस केस जाबसिनना होनाय जायो। पुलिसफ्रा इब्राहिम आलीखौ खानो थांनायाव बियो खारनायलाय दायनिगिरिनि बिफाखौनो खानानै दोनबाय होनना मिथिनो मोननाय जादों।